Hello friends, welcome back to my channel. बयखौबो आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायबाय। So लोगोफोर दिनै जों सावरायगोन मोनसे टपिकनि सायाव। बे टपिकानो जाबाय भाइरेल। भाइरेला मोननै सिस्टेम थायो दे लोगोफोर। मोनसे भाइरेला जाबाय मोजां भाइरेल आरो मोनसे भाइरेला जाबाय गाज्रि भाइरेल। बे गाज्रि भाइरेलनि सोमोन्दै आं दिनै नोंथांमोननि गेजेराव सावरायनो सानदों। जों नुनो मोनो लोगोफोर मोजां मोनलायनायनि खेत्रआव लेर गेलेलायनानै गाज्रि भाइरेल जों जानाय बेफोरनिफ्राय जों माबोरै बारग'नो हायो बा इफोर जानाय जाथायनिफ्राय जों गावखौनो माबायदि बासायना लाखिनो हायो बेनि फारसे आं नोंथांमोननि गेजेराव फंनैसो सावरायनो सानदों। स' लोगोफोर नोंथांमोना नेगेटिभ साननाङा जेन इयुनाव बिखेखयै आं बेखौ सिख्लाफोरनि फारसे बिखेखयै बुंनो सानगोन जायबा आंनि बिब' बिनानाव बा आंनि लोगोफोरनि गेजेराव आं बे बाथ्राखौ बांसिन सिख्लाफोरनि जिहेतु जों बांसिन सिख्लाफोरखौ बेफोरबायदि जाथाय जानाय नुयो न हिन्जाव माहारिखौ मानो होनबा मोजां मोनलायनायनि खेत्रआव माबा मोनसे जाबोला सोलेर गेलेलायनाय जाबोला बेफोर मानो जायो लोगोफोर मोजां मोनलायनायनि खेत्रआव जायखौ नों मोजां मोनो बेखौ नों गावनि सानो बेजोंनो नोङो फिउचार सिमांखौ सुजुखाबाय जे बेजोंनो आं संसार जागोन होननानै जायनि जाहोनाव नों गावनि सोलेरखौ बेनो बावसोमना होयो। नाथाय बिदियानो माबायदि भाइरेल जानो मोनो लोगोफोर बेबो साननो गोनां बाथ्रा। जों सानैनि गेजेराव मोजां मोनलायबाय मोजां मोनलायनानैबो उनाव बेफोरबायदि भाइरेला बेफोरबायदि गावसोर सानैनि प्राइभेसिया माबायदि ससियेल मिडियायाव पाब्लिश जायो बेनि फारसे आं बुंनोसै। नायदे लोगोफोर मोजां मोनलायनायनि खेत्रआव बेबायदि सानैजों मोजां मोनलायदों मोजां मोनलायनाय माने मा गोसोजों गोरोबलायनाय बेखौनो गावनि सबनिसाय असे बा फिउचाराव बेजोंनो संसार जानायनि बाथ्रा सानो ने मोजां मोनलायनाय माने फिउचाराव बेजोंनो हाबा जागोन फिउचाराव बेजोंनो संसार जागोन बे बाथ्राया फैयो जायनि जाहोनाव गावनि सोलेरखौ बे हिन्जावसाया जायखौ मोजां मोनो बेनो बावसोमना होयो। दिनै आं बेखौनो बुंनो सानगोन जे सानैजों मोजां मोनलायबाय सानैजों माखासे गेलेलायनाय माखासे जालायबाय नाथाय बेफोरो माबायदि भाइरेल जानो मोनो बेफोर भाइरेल जानो मोनो हिन्जावसाया जुदि गारनानै गुबुन सेंग्राजों मोजां मोनो अब्ला बै मोजां मोननाय सेंग्राहा दुखु नाङो जेन आंजों बेफोरखिनि जानानै दिनै मानो बियो आंखौ नेवसिलांखो दिनै आंखौ मानो बावगारलांखो बे बाथ्राया फैयो जायनि जाहोनाव बेफोरखौ बे सहायनो हायैयाव आनकन्ट्रल जानानै बेफोरबायदि जाथाय जानो गोनां जायो। नाथाय जों बेनिफ्राय माबायदि बारग'नो हायो बेनि फारसे आं फंनैसो बुंगोन। मोजां मोनलायबानो जे आंहा मोजां मोननाय दङ होननानै जों ससियेल मिडियायाव बायदिसिना पस्ट होलाबायो ने बेफोराव आंहा बाजानोबो खुनु दरकार गैया दे लोगोफोर नेगेटिभ साननाङा आरो खायफा नेगेटिभ सानगोन अके मोजां मोनलायो फिउचाराव बेजोंनो संसार जागोन होननानै जिहेतु फेसबुक बायदिसिना बेबायदि ससियेल मिडियानि एप्सआव गथ'फोरखौ पस्ट होलाबायो न कापोल फट' पस्ट होलाबायो सोदो सानैजों जिहेतु फिउचारावबो संसार जानायनि थांखि लाखाबाय जेब्ला ससियेल मिडियानि गेजेराव पाब्लिकनि गेजेराव गावसोर सानैनि मोजां मोननायखौ गावसोर सानैनि रिलेशनशिपखौ मा खालामखो भाइरेल खालामबाय न नाथाय बिदियानो उनाव मानो बेफोरबायदि भाइरेल जानो मोनो बेखौ मोनथियोना नोंथांमोना मोजां मोनलायदो बे जेबो बादा गैया मोजां मोनलाय गावसोर सानैनि गेजेराव बेयाव जेबो बुंनो थाङा न गुबुनाबो नाथाय बेफोर भाइरेला मानो जानो मोनो नायदे लोगोफोर मोजां मोनलायबाबो गावनि प्राइभेट पार्टफोरखौ फट' क्लिक खालामनानै मालाबाबो दाहर जायखौ मोजां मोनो दे लोगोफोर नों जायखौ मोजां मोनो मोजां मोनबाय था अके फिउचाराव नों बेजोंनो संसार जानायनि थांखि लाखाबाय नोंसानि बिमा बिफा पेरेन्टसफोराबो सोब बेफोराव बादा गैया नोंसोर सानैनि मोजां मोनलायनायाव जेबो बादा गैया बिदि बादा गैयावनो जे लिमिट क्रस खालामनाङा इयुननि बाथ्रा सान लोगोफोर फार्स्ट अफ अल गावनि मोजां मोननाय सेंग्रानो जे गावनि देहानि जे प्राइभेट पार्टफोरखौ जे फट' क्लिक खालामनानै हरो बे फट' क्लिक खालामनायनि सिगां 7 बार सानना नाय सबनिसाय गोदोर मान सन्मान लोगोफोर सबनिसाय गोदोर मान सन्माननि अनगा बुहुमाव देरसिन जेबो बुस्थु जानो हाया आं सानो बेनिखायनो मानो होनबा नोंजों लोगोसे नोंनि बिमा बिफानि बिदा फंबाय बिबाजै बायदिसिना न'खरनि फेमिलिनि खानदाननि माखासे बाथ्रा बेयावबो हाबना फैयो न एक्चुअली बुंनो थाङोबा खानदाननि मान सन्मान माने खानदानखौ लाजोबनानै जेन गावनि फेमिलि आन्थालाव जे बेयाव बदनाम जानांगोन बे नङा लोगोफोर एज ए नोंनि होल खानदानानो बेयाव
इनक्लुड जाफायो बिनिखायनो आं बुंनो सानो जे लोगोफोर जायदोनो मोजां मोनलाय खिन्थु गावनि प्राइभेसि पार्टफोरखौ फट' क्लिक खालामनानै दाहर बिनिफ्राय जोंनि सिख्ला माहारिखौ आङो गोजानाव थानो थाखाय गोसो गोरबोजों खावलायबाय लोगोफोर जाहाथे नोंथांमोना आंखौ जेबो नेगेटिभलि साननाङा आरो लोगोसे आं बेखौ बुंनो सानो जे लोगोफोर आरो सेंग्राफोरनिसिमबो आं मोनसे खावलायनाय दे मोजां मोनलायबाय नों जाय सिख्लाखौ मोजां मोनलायबाय नोंखौ गोसो गोरबोजों गावनि असे साननानैसो बेफोर प्राइभेसिखौ नोंनो शेयार खालामबाय बेखौनो नोङो जेन ससियेल मिडियायाव भाइरेल खालामना होनाङा मानो होनबा सासे हिन्जावसाखौ भाइरेल खालामनाय माने गावनि बिनानावनिबो बाथ्रा फैयो गावनि बिब'निबो बाथ्रा फैयो बेसे सनमान गोनां दिनै बिमा माहारि गैयामोनबा हिन्जाव माहारि गैयामोनबा दिनै रावबो जोनोम मोननाय नङामोन जों हिन्जावसायानो जाया हौवासायानो जाया जों रावबो जोनोम मोननाय नङामोन जों बे बुहुमखौ नुनाय नङामोन बेनिखायनो आं बुंनो सानो सेंग्राफोरनिसिमबो जे नोंखौ मोजां मोननानै जे बेफोरबायदि प्राइभेट पार्टफोरखौ नोंथांनो शेयार खालामबाय जे बिदि होननानै माबा मोनसे गेजेराव नोंसोर सानैनि गेजेराव रिलेशनशिपा ब्रेकआप जाबाय बिदि होननानै जे नोङो ससियेल मिडियायाव शेयार खालामनो हागोन बे नङा माखासे सेंग्राफोरनिबो गोरोन्थि थायो बेयाव जेन सिख्लाफोरनिल' गोरोन्थि नङा मानो होनबा बुङो मोनसे आखाइजों मालाबाबो तालिया जाया न बे मोननै आखाइजों गोरोबलायबासो मोनसे साउन्ड नंगौना नङा मोनसे साउन्ड फैयो बे मोनसे आखाइजों मालाबाबो साउन्ड फैया बे मोननै आखाइजों गोरोबलायबासो मोनसे साउन्ड फैयो स' बेनिखायनो बुंनो थानो जे बेफोर खेथ्रआव सेंग्रा सिख्ला सानैनिबो गोरोन्थिया हाबना थायो जे बेल' नङा जे सिख्लानिल' गोरोन्थि एबा सेंग्रानिल' गोरोन्थि बेनिखायनो बेफोरबायदि जाथाय जानायनिफ्राय गावखौनो बारग'होनो सानोबा सेंग्रा सिख्लाफोर बेफोरनिफ्राय जोबोद गोजानाव था रिलेशनशिपआव थाब्लानो जे बेफोरबायदि माखासे गावनि प्राइभेसि पार्टफोरखौ शेयार खालामलायगोन बे नङा जाहाथे फिउचारनि बाथ्राखौ साननानै गावनि मान सन्माननि बाथ्रा साननानै बेफोर खामानिनिफ्राय नोंथांमोना गोजान थाबानो जाबाय बे आंनिथिंनिफ्राय गुरैयै खावलायनाय बिदि जेन सेंग्राया गावनि मोजां मोननाय एक्स गार्लफ्रेन्डखौ जेन गावखौ नेवसिलांनायनि थाखाय बेफोरबायदि शेयार खालामना होबाय नाथाय बेफोरबायदि हिन्जाव माहारिनि मान सन्मानखौ उल्लंघन खालामनाया बे जोबोद गाज्रि मानो होनबा बेयाव माखासे गावनि न'खरनिबो बाथ्रा हाबना थायो दिनै मानो होनबा जेन हिन्जाव माहारिखौनो सनमान लेस खालामनाय जाबाय न सनमान लेस खालामनाय जाबाय मानो होनबा हिन्जाव माहारिखौ जोबोद रेसपेक्ट होनांगौ जोंथ' ससियेल मिडियायाव नुयो न लोगोफोर जेन हिन्जाव माहारिखौ सिख्लाफोरखौ बेसेबां रेसपेक्ट खालामनाय जों खोनानो मोनो नाथाय रियेलिटि लाइफआव बेफोरखौ जों बुहुत खम नुनो मोनो लोगोफोर नंगौना नङा बेफोरखौ जों बुहुत खम नुनो मोनो आरो मोजां मोनलायनाया माबायदि ब्रेकआप जायो जेन सानैदोंथ' सानसे समाव गोरोबबायमोन न जेन जों सानैदों मोजां मोनलायनाय माने फिउचाराव संसार जालायनायनि बाथ्रा साननाय जायो बेखौथ' आं नोंथांमोननो सिगाङावनो बुंखाबाय लोगोफोर नाथाय बे जेन फिउचाराव बिसोरो आगान सुरखाबाय जेन फिउचाराव आं नोंदोंनो जुलि जागोन जायनि जाहोनावसो जों सानैजों मोजां मोनलायदों बेफोरबायदि बाथ्रा फैयो नाथाय बेनो सानसे समाव मानो ब्रेकआप जायो मोनथिखायो लोगोफोर जेन आं नोंथांमोनखौ बुंखाबाय सिगांनि भिडिअआवबो बे मोनथाम बुस्थु जोनोम जानाय थैनाय हाबा जानाय बेफोरो सब इसोरनि आखायाव थायो न लोगोफोर नों जायखौ हास्थायदो जायखौ मोजां मोनदो नों बेदों 10 years 12 years मोजां मोनलायबाय थेवबो मोनलायलाया बेफोरथ' जाबाय इसोरनि महिमा बेनिखायनो आं बुंनो सानदों जे मोजां मोनलायनाय खेत्रआव मादि ब्रेकआप जायो लोगोफोर बुंनो थाङोबा जेन सेंग्रा आरो सिख्लानि गेजेराव मोनसे मिसआन्डारस्टेन्डिंनि भितरावसो ब्रेकआप जायो न जेन हिन्जावसाया जिखिनि अननाय लुबैदोंमोन बेखौ मोनासै जायनि जाहोनाव सिख्लाया बे सेंग्राखौ नेवसिनानै थांनो गोनां जाबाय स' बुंनो थाङोबा लोगोफोर बेनिखायनो सानसे फिउचारावबा मा जायो न जोंथ' मोनथिया फिउचारावबा ब्रेकआप जायो ना बेजोंनो संसारसो मोनजामारो बेखौथ' जों रावबो मिथिया फिउचारनि बाथ्राखौ जों रावबो मिथिया नाथाय फिउचारनि जों सिमां सुजुयो बेखौ बयबो मिथियो बेनिखायनो बेफोर खामानिनिफ्राय गासिबो सेंग्रा सिख्लाफ्रा गोजानाव थाबानो जाबाय आंनिथिंनिफ्राय आं बेखौनो खावलायो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब आरो शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं गोजोन्थों